बिथांमोननि मिडियाफोरनिसिम साबायखर बावहरबाय। आं दिनै जितु मकलदों गामिनि सामलाय आफादनि आफादगिरि जानानै मोनसे आं हाबाफारि लादों। जोंहा गासैबो मिथिखायो, मिथिजोबना दंखायो, जोंनि सारा भारतआवनो सासे बा आसामनिनो सासे मेथाइ खनगिरि बिथां जुबिन गार्ग बिथाङा थांनाय 19 सेप्तेम्बर खालि हरखाबै रुंसारि जालाङो। बिनि मुङावनो जों दिनै जोंहा सानफ्रोमबो प्रत्येक मंगलबाराव आर'ज गाबोमोन। दिनै आं गामिनि सामलाय आफादनि जानानै दिनैनि आर'जखौ बिथांनि मुङावनो जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ गाबनो थाखाय आं खावलायहरदों। जों एसेबां हाबाफारि लाखियाखै, जा जों आर'ज गाबबाय, बिबार बावबाय बिथांनि मुङाव, जाहाथे बिथाङा सोरगोआव थांनानै जाहाथे आलो गोजोनै थाहैनो हायो बा सोरगोआव जायगा मोनहैनो हायो। आं बिखौ जोंनि आफा इसोर बोराइ बाथौनिसिम खावलायनाय थाबाय, जेनेबा बोराइ बाथौ बिथांखौ नायफिनहरो सोरगोआव, आं बिखौ आसा खालामनाय थायो। लोगोसे आङो बुंनो सानदों जे बिथाङा सासे ओरैबायदि मेथाइ खनगिरिमोन, जितु कुनु धर्म जाति रावखौबो बिथाङा बासियाखै। जोंनि बर'आनो जा, एसामिस, बाङालि, मुस्लिम, गासै जोंनि आसामाव थानाय जिखिना जाति दं, बिथाङा बियो गासै जातिनिनो मेथाइ खनदों। बिथाङा सासे कुनु जाति बासि मेथाइ खनगिरिमोन। आसा खालामो बेबायदि जोंनि समाजावबो जाहाथे आरो मेथाइ खनगिरि ओंखारो, आसा खालामहरो आरो आङो, जाहाथे जोंनि जितु लाइमोन बा न'खरनि गासै गारजेन बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि बै जुबिन गार्ग बायदि जाहाथे गावनि फिसा फिसौखौ जाहाथे सासे मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बायदि सासे मेथाइ खनगिरि खालामनो हायो, इयुनाव सासे बेबायदि दिहुननो हानाय आं आसा खालामनाय थाबाय।